आं दिनैहाय आंनि NDB आर्टिफिक्सन आं दिनैहाय बिनाव मोनसे खोथासो सोंनो नागिरदों। थ' बिथाङा दिनैहाय केस थांनाय नभेम्बराव 17 तारिखआव केसाव हाजिर जाहैनो गोनांमोन। दा मोननैसो जाहोननि थाखाय थांनो हायाखै आरो बिनि बारैनो आरो मोनसे केसनि सोमोन्दै सावरायगोन आरो मोनसेया जाहैबाय रिहेबिलिटेसन ना बिनि बारै सावरायगोन। मोननैल' खोथा बारा गोबाव जानाय नङा। इसोरजि थ' नोंनिया दाखालि 17 तारिखआव केसा हाजिर जाहैनांगौमोन कार्बि आंलं डिफुआव। थ' बावहाय नोंथाङाथ' हाजिर जाहैनो हायासै माखासे प्रब्लेमनि थाखाय। थ' नों बिनि सायाव मा होननानै बुंदों? केसनि सोमोन्दैथ' बुंनो थाङोबा बहुद दुखुनांथाव आरो लाजिथाव। मानो होनना बुङोबा इसेबां फिस एकर्ड जाबाय, जेनेबा फिस एकर्ड दिनैसिम जाबायब्ला दिनै जों मानो बे नंखाय बाखाय फिसा मोनसे केसनि थाखाय दिनै जों 15निफ्राय लानानै दिनैसिम रानिं सोलिगासिनो दङ केसा। खिन्थु जोंबायदि सादारन मानसिया जों दा जेनेबा न'आव थाफैबाय, फ्रि जाबाय होननानै बुङोब्ला जों गासिबो फ्रि जाजोबनांगौमोन। नाथाय मानो फ्रि जायाखै? जोंहा दिनै जेबो गैया। जोंहा दिनै गाव गावनि आथिङाव गसंनानैबो थानो जेबो गैया। आंल' नङा, गोबां सुबुङानो माने दिनैसिम न'आव थांनानै थाहैनो हायै अबस्था जानानै दं। माने न' गैया, आखाइयाव थाइसेबो रां गैया, न'आव थाहैनानै माजों जानो मा खालामगोन बेफोरबायदि दिनैसिम जोंनि अफिसावनो दं दाबो। जों दस्राखौ आं मा बुंनो, जोंनि लोगोफ्रानो दिनैसिम न'आव थांनो हायै दं। दा केसनि बेलायाव जाहैबाय आं माने एसेबां गोबाव रानिं सोलिबोबाय, जोबनायनि फंसेबो बाथ्राखौनो खोनानो मोना। माने जोबनायनि लाइनावनो गैया। बेनिखायनो जोंबायदि मानसिया माने मास मोनसेनि उनाव मास मोननैनि उनाव जेनेबा जों थाङोब्ला, गैयाब्लाबो जों थाङोब्ला सासेयाव खरसाया 8,000निफ्राय 10,000सिम जायो। दा जों मास मोननै मोनथामनि गेजेराव जों बे 8,000 10,000 फैसाखौ जों दिनै बहा मोनो? जुदि जों थाङोमोनब्ला, जों सिगाङावबो थांदोंमोन, ओरैबायदि खस्थ' खालामनानै थांदोंमोन जाय समाव माने हावलाद दाहार बायदि बायदि गावनि जानांगौखौनो दोनथ'नानैबाबो जों थांनो गोनां जादों। थांदोंमोनबो, नाथाय जों दा जोबथा बुब्लियाव फैबाय, जोंहा जेबो गैया। स्टिफानाबो जों मान्थलि माने मोननाय जायाखै। बिनि गेजेराव जायफोर माने मा होनो बेखौ रिहाबिलिटेसननि बेलायावबो जों माने नांगौ बायदि मोनाखै। मोनदों जोङो गभमेन्टनिफ्राय खालि सार्टिफिकेटल'सो मोनदों। आरो बे सार्टिफिकेटखौ जाय माने लन लानो गोसो बियो बेंकआव मेनेजारजों रायज्लायनानै लनखौ बेनि एगेन्स्टआव लानो हागोन, बेल'सो। बेबो जाय लनखौ लादों, गोबां मानसियानो लादों, बिनि गेजेराव जायफ्रा माने रायज्लायनो रोङाखै बिसोरो बिनिफ्रायनो आरो मान्थलि माने सुद दानजानो गोनां जादों। माने गोथां लनसो जों गभमेन्टनिफ्राय मोनदों। बेखौ जों माने 4 लाखखौ नोंसोर मोनबाय होननानै दिनैसिम रावबो लेदाराबो बुंनो हाया, रावबो केदाराबो बुंनो हाया, सोरबा मोनग्रायाबो आं 4 लाख मोनबाय होननानै दिनैसिम खाथां बुंनो हाया। सोरबा बुंनो हायोब्ला आंनाव सोंफै, आं खोन्थाहरगोन। थिग बेबायदि बेलायाव दङ। दा थांनाय नैबे नभेम्बर मासनि 17 तारिखआव मोनसे दंमोन, आंहाबो दंमोन। नाथाय आं थांनो हायाखै। मानो थांनो हायाखै होननानै बुङोब्ला, माने गैखाया हिसाबै, जोंहा जेबो उफायानो गैखाया हिसाबै, जों बेयाव माबोरै माने थांबाय थानो? नांगौबा मा खालामो खालामथोंसै बिदि साननाय जाबाय। जेनेबा राहायानो गैखायाबा जों माजों थांनो? बेबायदियाव दा अबस्थाया बिदि जानानै दं आरो। दा रिजाल्टआ लास्टआव मा जागोन जों जेबो मिथिया। दा जेनेब्ला आरोबाव रिहेबिलिटेसननि बेलायाव खोथाखौ बुंलांनो, जिहेतु केसनि सोमोन्दै नों बुंलांबाय। दुखुनांथाव, दिनैहाय आं दुखु मोनदों नोंनि केसखौ खोनानानै। नोंनिल' नङा, गोबां सेंग्राफोरनि केसखौ खोनानानै आङो दुखुबो मोनदों। आरो केसा उइद्र' जादों होननानै बुंदों, खिन्थु आंनि मिथिनायाव दिनैसिमबो 278खौ जोङो उइद्र' जायाखैखौ होननानै सानना लानांगोन। जायाखै। जादोंबाथ' सोरनियाबा जोंनियाबो सोरनियाबाबो जागौमोन। बेथ' गिदिर केस नङा। थ' ओमफ्राय रिहेबिलिटेसननि बेलायाव गोबां मानसियानो सोंहरबाय थादों, नैबे मा होननानै बुङो, रिहेबिलिटेसननि बेलायावहाय फंनैसो एसे बुंनानै होदो। जिहेतु बे मासनि 1 तारिखआव होनायनि खोथामोन, आरो जुदि 1 तारिखआव जुदि होआब्ला बे दाननि 30 तारिखआव होनायनि खोथा। नों मा सानो बिनि सायाव? होयो ना होआ?
रिहाबिलिटेसनाथ' जों खुगाजों रायलायनायाव खोमाजों खोनानायावथ' होगोन जेनेबा होगोनखौ बुंबाय थायो होगोन बे जेनेबा प्रमद साराबो बुंदोंमोन बै समाव गावनि खुगाजों मिडियायाव बुंदोंमोन जेनेबा 3-4यावनो सोनानै होगोन आरो जों दस्राफोरनिफ्राय खबर लाबाय जेनेबा 25 थारिख गाबोन आरो नङाब्ला 30 थारिखसिमाव बेयाव सोगोन खिन्थु बेसेबां सैथो जों बेखौ फोथायनो गोब्राब मोनो मानो होनना बुङोबा बै समनिफ्रायनो माने दिनै होगोन गाबोन होगोन होननानै बुंबोगासिनो दं नालाय जों बेखौ माने फोथायनो गोब्राब मोनो आरो जुदि गावसोरनि बुंनाय बायदि खामानिखौ मावोबाथ' जोंबो गोजोन मोनगोन बयबो माने रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनगोन खिन्थु होआब्ला रिहाबिलिटेसनखौ बेबायदि थगायबाय थायोब्ला माने माबायाव थांनानै थानायाव गोब्राब जायो आरो लोगोसे माने आफाद हिसाबै बयबो माने सिरि थानाय नङा माने दावरावा सृष्टि जागोन धरना होनो गोनां जागोन माबा मोनसे लानो गोनां जागोन माने जाय मानसिया बुंफेरा बेबो बुंनो हानाय एबा बुंनांगौ जानानै फैगोन रिहाबिलिटेसननि बेलायाव बेफोरबायदिया माने मोनसेनि उनाव मोनसे देरनायनिफ्राय देरलांबाय थागोन आरो बेखौ रावबो हमथानो हानाय नङा बेबायदि आरोबाव मोनसे आं मार्टियासनि बेलायावहाय मोनसे खोथा सोंबावनो लुबैदों जेनेबा मार्टियास टमनि बेलायाव जोंनि गोबां NDFB केडार लिडार अनलि केडारल' नङा लिडारल' नङा केडारफोरबो गोबां मानसियानो गावथार जाबाय बा सिथार जाबाय नङा होमबा थ' बिथांमोननि सायाव मार्टियास टम हिसाबै मोनसे जेनेरेलि भाबै खुंजानोखौ नों लुबैदोंना लुबैयाखै नुयोब्ला बेथ' मोजांनि बाथ्रा मानो होननानै बुंबा जाथिखौ सिरि मोनहोनाय मोनसे आफाद हिसाबै गोबां मानसियानो बायदि बायदि जाहोनाव नंगौबाबो नङाबाबो आफादनि नामाव मार्टियास जालांबाय नाथाय सिनायथि गैया मानो होनना बुंबा सोरबाया गावनि बारियाव फबनानै दोनदों सोरबाया गावनि न'खरनि मानसिबाबो गोथैखौनो मोनबोआखै सोरबा गोमानानै थाबाय गुन बांलादेशनो गुन भुटाननो म्यानमारनो नेपालनो बायदि बायदि हादराव गोबां माने जों गावनि असे लोगोबाबो जों नायगार गारबोनांबाय बेफोरनि गोसोखांनाय हिसाबै आंबो लुबैयो आरो रायजो राजाफ्राबो लुबैगोन जाहाथे मार्टियास टं हिसाबै जेनेरेलि हमनानै ला जेनेबा बेक्तिगत होनो हायाब्लाबो साफा होनो हायाब्लाबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो एरिया बाय एरिया माने बेखौ बर'नि मोनसे जांख्रिथायारि हान्जानि नेरसोन हिसाबै जारिमिनारि हिसाबै मोनसे गोसोखांनानै बेखौ हेल्प होलायनानै जेनेबा गिदिर गोलावफ्रानो माबा मोनसे एसे एनै कालेक्सन खालामलायनानै लुनानै होयोब्ला माने आंबो गोजोननाय मोनगोन आफादनि बेसेबां दं न'खरनि रायजो राजा बयबो जाथि हिसाबै गोजोननाय मोनगोन जोंबो लुबैयो बेखौनो माने जेनेरेलि हिसाबै मोनसे बानायनानै गालांनो हायोब्ला बिराद मोजां जागोन आं बेखौ सानो आरो दा हमनानै ला दा XBLT फोरनिया दा बे देबोरगाव बायदियाव मोनसे बानायदों मार्टियास टम जेनेरेल बिदिखौथ' निस्सय नों लुबैखागोन लुबैयो आं लुबैयो 100% आं आंल' लुबैयो नङा नोंबोल' नङा बर' रायजो राजायानो लुबैदों बेखौ लुबैदों दा बेखौ दा सोरनि दायथ' होनना बुंगोन बेखौ ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला जों BTR सरखारजों लोगोसे जायफोर माने सोद्रोमा EM GM मावफाग्रा जे आफाद दङ जेनेबा आफादनि सिगनेटरिस हिसाबै जेरै सावरायग्रा सारमोनाबो एसे बुंफानो हागोन जेरै फेरेंगा सारमोनाबो गबिन्द सारमोन बिसोर दायथ' लानांगोन प्रमद सारखौबो बुंनांगोन जे इदि बानायबा मोजां जागोन बिसोर जयैनो मिलायलायनानै जुदि मावनानै होनायखौ जों लुबैयो आरो थ' बिथाङाबो जोंनि आफादनिनो आर्ट डिफेक्सन ग्रुपनिनो सेंग्रा सासे आं सानसे समाव बिथांखौ आंजोंनो थाफानो मोननाय हिसाबै बिथाङा दाखालि बुंहरनायखाय आं बिनि माने खैला मैला बाजाराव एसे फैनाय जादोंमोन थ' लोगो मोनलायबाय गोबाव समजों जों लोगो मोनलायदों थ' दा होमबालाय एसे होननानै केसनि सोमोन्दै एसे सावरायलायनाय जाबाय थ' लोगोफोर आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों